ओइ मोस्रोम दायोलाय अखा हागोन ना माइलै? मा थिग हानोबो हानाय जेबो गेरेन्टि गैया। औ दानो सान्दुं दुंगोन ओमफ्राय दानो बोरैबा जालायगोन आरो बोथोरानो माने बिदि जाबाय थादोंबा। दा बायसेयावलाय बिदि जाखायोआनो आरो। औ बिदि बोथोर फैबा माने दैज्लां बोथोर फैबा बोरैबाथार बेसेबा खस्थ' जाखायो। बन गैया जायो, माइरं गैया जायो आरो मैगं थाइगंफोराबो बेसेबा दाम जाखायो। थौ बनखौनो एसे खनहैनि अखा फैबा आरो बेसेबा माबा जागोन आरो खस्थ' जागोन। बनानो गैथारा। ओमफ्राय आब' माइरंखौसो अबाव मोनगोन दा? माथो कन्ट्रेलावबो माइरंआनो फैथ'वाखै। औ बेखौनोथ' आं साननानै बोरैबा मोनगासिनो। मानोबा माइरंखौबो दाहालागै होआखै। दा जोंनिया माइरंआ एसेल'सै। बिबारि आब' जोंफोरदि लाफाथि आब' लायनाव माइ हाहैयाखैमोन। मनथामल'सो मोनदोंमोन खोमा माथोलै। मनसे मोननो गैबावामोन ना? ओं मनसे मोनबावनो दङथ' र'। आं बावनासो दङमोन। मनसे माइ होनो दंबावो बिसोरो जोंफोरनो। औ ओमफ्राय मानोबा हराखै जोंफोरनो दाहालागै माइ मनसेखौ? औथ' हरनायबा मोजां जागौमोन। आब' नङाबा जोंफोरहा दायो बिहैगोन दे। बिहैनोबो बोरैबा मोनो माथो। बोरैबा मोनबा मा जानो एसेबां गोबाव जाबाय। माइ मनसेखौ दाहालागै होआखै जोंफोर खथ' खस्थ'यै हादोंमोन। नोंगौ र' नंनायालाय। मोस्रोम सिरि थाथ' बैनि लाफाथियाबो फैदों जोंहानाव। मा खामदोहाय बिब' बिनानाव सानैबो? दङ ओरैनो आब'। माबा आङो जिरायथ'ला दे, आंहा न'आव खामानि दङ। माबा नोंसोरो माथो जोंहानाव माइ हानो थाङा? माइ मनसे मोननो दङनो माथो नोंसोरो लायनो थिनदों नोंसोरखौ। लायगोन दे। दायो बेलासे लायनो थांबानो जाबाय। जाबाय आरो थाङालासिनो थांनाङा। आंखौसो अबावबा गल्लाया खिन्थायाखै होनना बुंगोन। थांगोन दे आब' मानो थाङा जानो। थां दे बावनाङा। दे थाथ' होमबा नोंसोरो। आंहा न'आव गोबां खामानि दङ मावनांगौ आंहा। थांसै सम गैया आंहा नोंसोरजों रायज्लायबाय थानो। दे थां आब'। आब' जेबो सिन्था गैला दे माइरंनि, सिन्था गैथ'ला। हे इसोर जेनथेनै मोनसिगोन दे माइखौ। आंलाय बेखौनो बेसेबा सिन्था गासिनोमोन अबाव माइरं मोनगोन होननानै। आखायाव फैसाबो गैया। ओमफ्राय रुरु आब' माइ सौबाथ' फैसा नांगौलै, फैसा दंना गैया? दङ दंनाया माइ सौनो गोनां आन्थाया दङ। दे दा जेबो सिन्था गैथ'ला दे होमबा। दा सिन्था गैथ'ला र'। फैदो मोस्रोम बन खनो थांसै। बिबारनि लोमजानायाबा हामबायना हामाखै? लोमजानाय? थै आंगा दाख्लैदि गोलैना थानाया जोंफोर सानैया थिखांना लाबोनाया। हामबाय खोना दाहालागै हामा थानो। दाख्लैनो हामदों माथो जों थानायावनो। थेवब्लाबो खेबसे खबर लानांगौमोनलै बिबारिखौ। आयौ माथो खानजं आरो जांग्रावसो। बिसोर सानैखौ बाला फसायसोयो आङो सिरि सिरि। हाय जांग्राव आरो खानजं, मा खौरांहाय नोंसोरनिया? मोजां। ओमफ्राय मा नोंसोरो बिबारि लाहानाव थांनो नागिरदों नामा? थाङा ओरैनो जोंफोर सान्दुं सायदों, सान्दुं नांनायखाय। ओमफ्राय माबा खानजं नोंहा गार्लफ्रेन्ड दंना गैयालै? थै गार्लफ्रेन्ड सोरफ्रेन्ड नाङालै आंनो। नोंस्रा नोम्फा खर' होनना बुं गाननाय। बिसोरजों रायज्लायबाय थाना जेबो लाब गैया आंहा। बोरमा गोजासो बालनि। थंगालिलि माबा मानसियानो बोरैबा थालै। जांग्राव नांगौबा लायाखै मानो नोङो लाफाथिखौनो। धुइ नांबायबायालै आंनो। थंगालिलि मेगन थाइसेजोंबो नायनो हाया आं बेखौ। आंनो बिबारि सनाखौसो नांगौमोनलै मोनबा खानजं। हागौबा बानायना होआखै मानो खानजं। 50 थाखा होगोन दे बानायना होनायनि। आंनि गार्लफ्रेन्ड बानायना होदोलै। सुवार साला नांगौबा हारसिं हारसिं बानायना लालै। आंखौ बेफोर खामानिफोरखौ मावनो थिननाङा। आइ लाभ इउ बिबारि सना, आइ लाभ इउ। आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। दिनै हाबथ'ला दे नोंसानियाव। थादो बिबारि सना, दिनै थांथ'ला। मोनफैबाय जोंसि बिमा? औहाय फोजोंसार बिमा, नै दासो मोनफैबाय जोंफोरो। लामायाव जा जामखामोन गारिफोरनि। बिदिनोहाय माबा
बेसेबा जाम जाखायो मालाबा मालाबा गारिफोराबो। अबाव जोंसि फिसाया अबावथ'? लामायाव सेलफि लागासिनो मालाय। अ दे लाथों दे। आइ लैथोस्रि ओइ लैथोस्रि नै मोनफैबाय मादै मोना फैलाय। अ मोनफैबाय मादै दे। औ फिसा मोनफैबाय दे। आयु लैथोस्रि फिसाखौ नुनानै बेसेबा आसरित जाबायलै आङो एसेबां देरखाबाय। औ देराबा हासार गोनांसो। मादैया अबेनिमोनबा? आं मादैखौ सिनायाखै। मादैया आंखौ सिनायहालायो न'? ए नोंसा आइया खिन्थायाखै आरो आं सोरो? नै फिसा आङो नोंसा आइनि लोगोमोन उन्दैनिफ्रायनो लोगोमोन जोंफोरो। बेसेबा लोगोखामोन। सिगाङो थांलाय फैलाय दंमोनथ'। नै दासो फैथारला जोंफोरबो नोंसोरबो थांला उन्दै समावलाय थांबाय थायोमोन। दा आरो अबाव सिनाय हाबावनो दा देरजोब्बाय नोंसोरो। अ आइया बेखौनो खिन्थायाखै आंखौ एसेबां सोंबाय थादोंमोन आङो थेवब्लाबो खिन्थालायाखै। सोर फैगोन होननानै सोंबाय गैया सोंबाय थाबबाबो खिन्थायाखैमोन। मानोथ' खिन्थायाखैमोन नोंलाय? बै मा होनो बेखौ इंलिसजों सारप्राइज आरो। ओमफ्राय मादैया हारसिं फैदों आरो? फिसा जोंसिबो फैदों। जोंसि माने आं दा बावजोब्बायना सोरमोनलाय मादै? मादैनि फिसाजोहाय। अ बावजोब्बायलै आयै सिगां उन्दैयावनो नुनायमोननो अबाव गोसोआव थानो। नंगौबो दे फिसा। अबावथ' जोंसिया? नै मालाय लामायाव सेलफि लागासिनो। अ दे लाथों दे। र' आं लिंनि र' जोंसिखौ। बा एसेबांथ' गोबाव सेलफि लाबायना बियो। जोंसि ओइ जायाखै नामा दाबो? हे दे फैदो माखारै। नै जाबाय र' थांगासिनो। आयु सिख्ला देरथारबाय माथो जोंसियाबो। आयु दे जिराय। दे फिसा दे जिराय। आयं खौरांफोरा बोरै मोजां ना? औ मोजां दे आयं। आयै मोनफैबाय आङो। बा माथो एसेबां हेन्डसाम खालै सेंग्रायालाय। वाव वाट्सएप नाम्बार मोननायबा हामगौमोनहाय। ए माथो फोजोंसाराबो बेसेबा देरना थाबायलै। औ मादै बियो सिनाय हायाखै न' नोङो? आंनि उन्दै समनि लोगो। सिनाय हायाखैथ' र' फैयाना सानसेबो। सिगांलाय थांलाय फैलाय खालायबाय थायोमोन फिसा। जेब्ला नोंसोरो उन्दैमोन नोंसोरो ज'नो बेसेबा गेलेखायोमोन। नै दासो देरनायनिफ्राय सिनायहाला नोंसोरो देरजोब्बायना। ओं। दे होनबा नोंसोरो जिरायबाय थाथ'नाय आङो एसे साहा फुदुंहैनि र'। इस दानो नाङा दे दायो फुदुंबाबो जागोन। नाङा र' दानो फुदुंहैनि। नङाबा दायो साहाखौसो लोंनो ना ओंखामखौसो जानो बिदि जागोन। ओंखामखौनो जानो हानाय नङा। हजमानो जानाय नङा। दानो आरो साहा लोंना थाबा आरो दायो ओंखाम जानायालागै एसे हजम जाना थागोन। दे जिरायथ' दे। आं मनाखौ दोनना फैनि र'। दे मनाखौ दोनना फैनानै फैदे एसे रायज्लायनांगौ। माबायसि सिख्लालै बेलाय मा लाजिथाराबोलै थंगालि मंगालिनो। दे जागोन दे। नोंनि आदा जायो न'? औ आंनि आदा जायो आंनिख्रुइ देरसिन। अ लैथोस्रि फिसा नोङो फरायगासिनो ना? औ मादै आं फरायगासिनो थार्ड सेमाव। दे मोजाङानो दे। सयथिनोबो सेंग्रानि नाम्बारखौ मोनबा हामारगौमोनहाय नांथारगौमोन आंनो। औ बै लैथोस्रि ना मा होनो बिनांगोनथ' बिनियाव। सना नों आंखौ मोजां मोनो नामा? नोङो मोजां मोनाबाबो आङो मोजां मोनो। दाख्लै आङो बिबारि आब'लानिफ्राय फैनायाव बै बासाव ओरैबादि साफा सेंग्रा सासे नुदोंमोनलै। बै सेंग्रानि महरा आंनि मोखांनि सिगाङाव माबा गोजाव फैबाय थादोंलै। गोसोसो थोबाय नामायोलै आंलाय बै सेंग्राखौ मा दाबो बावनो हाला। थिगसे फसायखादों बाला सेंग्राखौ। नाम्बारखौ मोनबा लाबोगौमोनलै आङो। सम सानलायबो लाङो आङो रावखौबो गोसोआ होननानै।
ओमफ्राय बिदि जुदि मार हेन्डसाम सेंग्रा नुना होयोना अब्लानिया आरो गोसथोनो लुबैखाङोलै मानोथाय मालाय सेंग्राफोरनि बाथ्राखौनो सानबाय थायो नालाय साखाबानोखि दखानाव आंहा चिप्स जानो थांसैलाय बिबारिजों रायज्लाया दिनै 15 दिन जाबाय आं मा बे जोनोमाव बिबारिखौ मोनला नामा आंनि आइया मानो बेबायदि आङो दा मा खालायनो बिबारि सना आंहा दा जेबो राहायानो गैया जादों आइया इसे इसेयावनो थैनो नागिरो नोंनि बाथ्रा दिहुनबानो थैनो नागिरखायो बिदियाव दा आङो मा खालायनो देनाय बिबारि सना आंहा जेबो राहा गैया जादों बिबारि सना आं दा मा खालायनो बेलाय हेन्डसमा हाय नै फैलायबायानो खालि आंजोंल' रायज्लायनो नागिरो ओइ हाय मा खोनायाखै नामा नोंसो आं खोनायाखै माला फैनाय आं फाथाखौनो मोनासै फोजोंसार नोंनि नामा फोजोंसार न औ आंनि नामखौ सोङा होमबा नोङो आं बावनासो दङमोन मा मुं बुंदोंमोनलाय नोंनिखौ एनिया आंनि मुङा अ ओमफ्राय नोंहालाय मिजेननायफोर दंना गैया माबा गैया आंहा मायो गैया मिजेननायखौ मा होनो नोङो मिथिगौ गोसथोनाय नोंहा गोसथोनाय गैमाराथ' गैलालै माबायदि थंगालि अंगालि सिख्ला बेलाय औ गैथ'वा आं रावखौबो गोसथोआलै गोसथोनो गोसो गैया आंहा रावखौबो मायो थाथ'लाय आंहा गामियाव एसे खामानि दङ र' थांना फैनि खामानि दङ होननानै नोङो आंखौ गारना थांबाय जोंसिखौ नोङो जोंसिखौ फात्ता होआखै आं बायदि एसेबां समायना सिख्लाखौ नोङो फात्ता होआखै नोंखौ सानसेबाबो गोसथोथारगोन आङो